थुंगा 67थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया दिनै नैथि सान। तामुलपुर कसुबारिनि गोजोन फोथाराव सोलिबाय थानाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया दिनै नैथि सानाव आगान सुरबाय। हाबाफारि बायदि दिनै फुंनि समाव थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि थरेन बर'आ। बिनि उनाव मुंख्लंफोरनिसिम बिबार बावो लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारिया। फिरफिला बिरहोखांनायनि उनाव मावसोम हान्जानि गार्ड अफ अनार नाजावो आफादगिरि थरेन बर'आ। बे हाबाफारियाव बिसम्बि गेवलां बेखेवदों आसामनि बारग' सोलोंथाइ मन्त्रि थानेश्वर बर'आ। दिनै नैथि सानाव जोंनि गोथार फिरफिला बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ दैखांनाय जाबाय आरो बिनि उनावहाय जोंहा जाय बिथांमोना रमान हांखोनि सोमावसारनायाव आरो बर' राव थुनलाइ हारिमु जौगानायाव बिथांमोनहा मुंख्लं जालांबाय। बड'लेण्ड मुभमेन्टआव गोबाव बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ जोङो बिबार बावनानै जोङो गोसोखांदों आरो लोगोसे जोंहा बर' थुनलाइ आफादनि थाखाय खामानि मावनानै जायफोर रुंसारि जालांबाय जायफोरनिखि मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौबो जोङो आलादायै जोङो जर'खायै बावनाय जादों। आरो बिनि उनावनो जोंहा मोनसे माबा दङ मेइन पेन्डेलाव जे जोङो बेयाव एवार्ड प्रेजेन्टेसन दङ बिभिन्न गोबां गुबुन गुबुन बान्था जोङो रानगोन आरो बे थुनलाइयारि बान्थाजों लोगोसे समाजकर्मिफोरखौ जोङो बिथांमोनखौ बरायगोन आरो लोगोसे बेवहाय जोङो बानजाय आफादा दिहुननाय बे बिसम्बिखौ बेखेवनाय जागोन आरो बेखौ बेखेवगोन बारग' मन्त्रि थानेश्वर बर' बिथाङा। आरो दिनैनि बे एवार्ड प्रेजेन्टेसनावनो जोंहा आसामनि सोलोंथाइ बिफाननि चिफ एडभाइजार डक्टर ननिगुपुर महन्त बिथाङा फैगोन आरो दिनै बे फांसनावनो जोंनि आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु गाहाय आलासि हिसाबै फैगोन आरो लोगोसे असम साहित्य सभानि आफादगिरि मानव गेदेर डक्टर कुलधर शइकिया फैगोन आरो लोगोसे सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ इण्डियान लेंगुवेज माइसुरनि डाइरेक्टर बिथाङाबो नुजाथिगोन आरो गुबुन गुबुन जोंहा एकाडेमिसियान मेलेमजिबिफोर जोङो हांख्रायदों बिथांमोना बेवहाय फैगोन आरो जोङो हारिमायारि सोलोंथाइ खान्थिनि सायाव जे भारत सरकारा बाहायनो थांगासिनो दङ बिनि सायाव जोङो मोनसे बिराद गिदिर मोनसे सेमिनार बेखौ जों लादों आरो बे सेमिनाराव माखासे रोंग'साफोरखौ जों नुदों आरो बर'नि जारिमिन जायखौ हिस्ट्रि अफ बर' होननानै बुंदों जों बेखौ एसे गुलाय गुजाय नुबाय थानायखाय जोङो मोनसे कम्प'जिट हिस्ट्रि लाबोनो थाखाय बे जारिमिनखौ थि खालामनो थाखाय जोङो दिनै सावरायमेलनि गेजेरजों जोङो दिहुननो हागोन होननानै सानदों आरो बेजों लोगोसे दिन्थिफुंसालियाव जोंहा खन्थाइगिरि जथुम जागोन आरो बे खन्थाइगिरि जथुमाव जों गोबां खन्थाइगिरि बिथांमोनखौ लिंहरदों आरो बिनि उनावनो जोङो मोनाबिलियाव जोंहा थान्दै मेल दङ आरो बे लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारि आरो दिनैनि जोंनि जा बर' थुनलाइ आफादनि जा खुंगा 67थि जे बोसोरारि जथुम्मानि दिनैनि नैथि साननि जा हाबाफारि बे हाबाफारियाव आं जोंनि माहारियारि जा मुंख्लं बे मुंख्लंफोरनि सायाव आं जा बिबार बावबाय बे बिबार बावनायनि सायाव आं फंनैसो आंनि जा बिबुंथि बे बिबुंथिया जाहैबाय ओरै जे आसलते जों बर'फोरखौ बा बर' हारिखौ बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु बेफोरखौ जुदि जों जौगाहोनो नांगौब्ला जोंखौ हारि महरै फसंनो नांगौब्ला बर'आबो जे बुहुमनि गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि मादाव मोनसे जाखांबोनाय हारि बेखौ माबानो गोनां जायोबा जों दिनै गावनि हारिखौ जों अनसायनांगोन गावनि राव हारिमु थुनलाइ बेफोरखौ सिबिनांगोन आरो सिबिनो ओंखारबोनांगोन
आरो बे जोंनि बे समावनो मोनसे बेनो फोसावनाय साहित्य सभानि जोंनि जोंनि साहित्य सभानि मुंख्लं बे खाम्फानि सेराव नोजोर सोरबा गेदेमा बिथांनि आरो बेखौ ससमा थालांदों आबुं खालामनो थांनायाव ओंखायनो नोंथाङा फैनानै बेखौ आबुं खालामनो थांनायाव नोंथांनि ससमाखौ जों लायोब्ला मोजां मा जागोन खालामनांगौ जों जोंनि मुंख्लं खाम्फानि सेराव माबानांगोन जों थोयै माहामै सोरबा जेरैहाय गेदेमा सार बिथांनि